बे खौरांगिरि मेलनि गेजेरजों कामरुप मेट्रपलिटन जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा फंनैसो बाथ्रा मिथिहोनो नागिरदों, फोरमायनो नागिरदों, खावलायनो नागिरदों आरो लोगोसे वार्निंबो होनो नागिरदों जे नोंथांमोना नुबाय थायो ससियेल मिडियाफ्राव जे गोबां मानसिफ्रा गुवाहाटीयाव खारबोयो, सोरबा गुबुन हिन्जाव हौवाजों खारबोनाय, सोरबा गुबुन हिन्जावजों खारबोनाय, हौवा थासेयावब्लाबो हिन्जाव थासेयावब्लाबो गुवाहाटीयाव फैनानै बबेबा रुम भारा लानानै थाफैनाय जोङो नोंथांमोना मिथिबाय थायो आरो गोबां बेबायदिनो जाथाय जाबाय थानायखौ नोंथांमोना मिथियो जे गुवाहाटी नोगोरमायाव बेयाव गोबां फरायसुला फरायसुलिफोर दंफैयो। फरायसुला फरायसुलिफ्रा फरायगासिनो थायोब्लाबो बिनि गेजेरावनो बिथांमोना समाव गाज्रि लोगो मोननायनि जाहोनाव बिथांमोना लामा आन्दायनानै समाव गाज्रि खामानिफ्राव लोब्बा थायो आरो नोंथांमोना मिथिखाबाय जे खायफा मावथावै खामानिफोरखौ मावनानै गुवाहाटी नोगोरमायाव फरायनो फैनानै बिथांमोना थैनानै थांनायखौ नोंथांमोना मिथिदों, माब्लाबा एक्सिडेन्ट जानानै थैनायखौ नोंथांमोना मिथिदों, माब्लाबा सुइसाइड जानाय मिथिदों। दा कामरुप मेट्रपलिटन जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम एखमब्ला बा सानसेयावनो मोनबा गाहाम हौवा हिन्जाव खारलायनाय जों केसेसफोरखौ मोनो आरो लोगोसे माब्लाबा बिदिनो रेप केसफोरखौ जों मोनो आरो न'खराव हौवा हिन्जाव बुलायनायफोरखौ जों मोनबाय थायो। गोबां जिल्लानिफ्राय बांसिनानो बिटिआरनि जिल्लाफोरनिफ्राय जोंनिसिम कलफ्रा फैबाय थायो। दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिखौ गेरेमसा खालामनो थाखाय नाजाबोगासिनो दङ, नाजालांबाय थायो आरो नाजालांबाय थागोन। अब्लाबो जोंनि समाजाव ओरैबायदि मानसि दङ जे बर' हारिखौ गुबुंले खालामनो थाखाय गुबुन गुबुन खामानिखौ मावबाय थायो। अब्ला जोङो गुवाहाटीयाव थानाय थामहिनबा कामरुप मेट्रपलिटन जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि बर' हारिखौ गेरेमसा खालामनो थाखाय बा बर' हारिखौ गुबुंले खालामनायनिफ्राय जोङो रैखाथि होनो थाखाय दिनैनि सानाव जोङो मोनसे स्क्वाड जों लन्च खालामदों आरो बे स्क्वाडनि मुङानो जाहैबाय जि आवेर स्क्वाड, थामहिनबा गुवाहाटी आबसु वाच एन्ड रेस्किउ एंगेजमेंट स्क्वाड। बे स्क्वाडाव माखासे रैखाथि भलन्टियार्स आरो संगालि भलन्टियार्सफोर थागोन। गुवाहाटी नोगोरमायाव मोनथाम पुलिस डिस्ट्रिक्ट दङ, ईस्ट, वेस्ट आरो सेन्ट्रेल। बे गासै मोनथाम पुलिस डिस्ट्रिक्टआवबो जोङो रैखाथि भलन्टियार्सफोरखौ दोनगोन, जायफोरनि खामानिया जागोन जे बहाबा सोरजोंबा बुजानाय बा बहाबा सोरजोंबा थगायजानाय बा बहाबा खामानि मावनो थाफैदों, लेबार खामानि मावनो थाफैदों नाथाय मालिकनिफ्राय दरमाहाखौ मोनाखै, सालारिखौ मोनाखै, स' बेफोर खामानिखौ मावनो थाखाय आरो बेजों लोगोसे सोरजोंबा थगायजानाय बा सोरजोंबा लांखार जानाय बा हिउमेन ट्राफिकिंफ्राव सोरबा हिउमेन ट्राफिकिंनि भिक्टिम जानाय, स' बिथांमोनखौ जों रैखाथि होनो थाखाय जोङो बे मोनथाम पुलिस डिस्ट्रिक्टआव जोङो रैखाथि भलन्टियार्स दोनगोन। आरो बेजों लोगोसे देरसिन बाथ्रायानो जाहैबाय जोङो गुवाहाटी नोगोरमायाव खना खनला जोङो संगालिफोर दोनसिगोन आरो बिथांमोनखौ जोङो बुंगोन संगालि भलन्टियार्स। आरो संगालि भलन्टियार्सफ्रा जोंनिया जागोन सोरबा मैगं फानग्रा, सोरबा थेला नारग्रा, सोरबा गारि सालायग्रा, सोरबा फरायसा बा सोरबा गेदेमा, सोरबा अफिसार्सआनो जा, गोबां जोङो संगालिफोर दोननो नागिरदों। गुवाहाटीनि खना खनला जायगाफ्राव जोङो संगालि भलन्टियार्स दोनगोन, जायफोरनि खामानिया जागोन जे बर' मानसिफ्रा गुबुन जिल्लानिफ्राय गुवाहाटी नोगोरमायाव फैनानै जे बेयाव गाज्रि खामानि मावफैदों, गाज्रि हाबा मावफैदों, बेयाव फैनानै बिदिनो सेंग्रा सिख्ला जमा थालायनानै बिथांमोना गाज्रि खामानि मावदों आरो लोगोसे बिदिनो बेयाव गावनि हौवाखौ गारनानै गावनि हिन्जावखौ गारनानै थाफैदों। स' बेफोरखौ संनो थाखाय जोङो संगालि भलन्टियार्स हगारसिगोन। बेनि थाखायनो जोङो वार्निं होनो नागिरदों जे आवेर, AWARE आबसु वाच एन्ड रेस्किउ एंगेजमेंट स्क्वाड, जों बेखौ दिनै लन्च खालामदों। बेनि थाखायनो खावलायदों जे जोंनि हारिखौ गेरेमसा खालामनायाव नोंथांमोनखौ बयखौ बाहागो लानो थाखाय जे नोंथांमोना गुवाहाटीयाव फैनानै जोंनि हारियाव दाग होफैया होननानै जोङो बेखौनो खावलायदों। आरो जोङो रेस्किउ खालामनाय समाव जों जेब्लायबो जोङो फाइखि हान्जानि थामहिनबा जों पुलिसनि आरो गोबां कमिसन्सफोरनि जोङो सहाय लानानै जों खामानिखौ मावलांगोन। आरो गोबां समावनो जोङो बर' हारि होननानै जों अनखाङो जे बर' हारि होननानै बेबो जोंनिनो बर' मानसि, जे बर' फिसा होननानै जों अनखांनानै जोङो खेमा होयो। गुवाहाटीयाव जोङो बुवा अननानै गावनिनो बर' मानसि होननानै, नाथाय जोङो बेबायदि बेसेबां गोबाव सैना थाबावनो, बेसेबां गोबाव जों सहायबावनो, जोङो सानबाय जे बिथांमोनखौ जोङो बुवा लाबानो बर' होननानै अननायजों जानाय नङा।
दानिफ्राय जोङो ओरैबायदि खालामनो नागिरबाय जे दुलाराय बर' फरायसा आफाद कामरुप मेट्रपलिटन जिल्लाया जे सोरखौबा दायनिगिरि मोनोब्ला बा सोरखौबा गाज्रि खामानियाव लोब्बा थानायखौ जों नुयोब्ला बै सुबुंखौ बै बर' सुबुंखौ जोङो अना लाबानो जों बै बर' सुबुंखौ जोङो पुलिसनो गथायना होगोन आरो बै सुबुंखौ जोङो लकआपआव सोनो थाखाय जोङो नाजागोन। मानो होनबा जोङो बिथांमोननो जों लाइ होबाय थाया, जेसेबां लाइ होगोन इसेबांनो बर' होननानै जेसेबां अनगोन जों लाइ होगोन एसेबांनो बिथांमोना गाज्रि खामानि मावगोन। बिनि थाखायनो जोंनि दानि थांखिया जाहैबाय, थिरांथाया बेनो जाबाय जे बै गाज्रि खामानि मावग्राफोरखौ एन्टि ससियेल एलिमेन्टस बा एन्टि ससियेल खामानि मावग्राफोरखौ जों लकआपआव सोनाय।